बरायबाय लोगोफोर नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअआव आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो आङो हास्थायबाय दिनैनि बे भिडिअआनो जागोन जोंहा मा होनना बुङो आम्बागाव दखरानि जि आइजोफोरनि बोसोरारि जि आरजनि हाबाफारि बियो थारमाने जोंहा नैबे कानपुर मण्डलियाव खुंफुंजादों बियो सानसेनि हाबाफारिमोन आं बेयावनो थारमाने दसे दान्दिसे नुजाफैबाय आरोना आङो खिन्थु मा होनना बुङो दहायो जि सिङाव हाबाफारि जादोंमोन आङो बे समाव सफैनो हायासै आरो आङो बिनि भिडिअबो लाबोनो हायासै लोगोफोर अब्लाबो दायो आङो बाहेरनि नुथाय बेखौनो आङो दिन्थिनो नाजागोन लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था आरोना जोंहा माबायदि जानायमोन ओमफ्राय आरो आइजोफोरा माबायदि बाहागो लानायमोन आङो बेखौनो दिन्थिलांगोन दायो जा जानायनि हाबाफारि सोलिबाय थादों माने मेन प्रग्रामा जोब्बाय दायो जानायनि हाबाफारिया सोलिबाय थादों आरोना लोगोफोर दे अब्ला नायलांबाय था लोगोफोर आङो दिन्थिलांनो कानपुर गामिनि आइजोफोरजों लोगोसे जा आम्बागाव दखरानि आइजोफोरखौ दिन्थिनो नाजागोन आरोना लोगोफोर दे नायलांबाय था दिनैनि जानाय हाबाफारिनि लाहार फाहार खालामग्राफोरा नैबेथिंनो आइटेमा नैबेमोन आरोना अमा बेदर बेनिफ्राय आरो नैबे जाबाय लकेल दाउ बेनिफ्राय बेजों लोगोसे जोंहा थाइगिर अनला दङमोन बेनिफ्राय आरो मा होनना बुङो सबजि गोबां आइटेम होबाय बिथांमोना बिराद खस्थ' खालामबाय दे गरमबाबो फुङावथ' बिराद अखामोन ना अखा ओमफ्राय दायोथ' आरो ओरैबायदि गरम जालायबाय ना फुङावबो खस्थ' मोनबाय बिथांमोना अखाजों खामानि मावनायाव बेनिफ्राय आरो दायो सान्दुं जालायबायना बिराद गरम जाबाय आरोना बिराद खस्थ' खालामनानै जाहोबाय बिथांमोनानो माने कानपुर मण्डलिनि फुरा मैखोमै मावख्रुबग्रा आरोना बिदिनो मण्डलिनि माबा मोनसे हाबाफारि प्रग्रामफोर जाबा बिथांमोना मैखोमै बाहागो लायो आरो नै बिथिंनि आदाया नै मा खबर आदा मोजां ना मोजां खामानिखौनो मावखोना मावजानो देग्लाय आखाइ हबै थाबाय नामा गसंबाय थाबाय थिग दङलै आदा मोनजाथ'वाखै नोंसोरथ' गैया मोनजाथ'वाखै दे लासैनो जादो मोनजागोन गामियाव ओंखाम संग्राया बिसोरनोसै आरो माबायदि जोंनिया मैखोमै थारमाने मावो आरो बिथांमोना माबा मोनसे हाबा जा माबा मोनसे प्रग्राम जा नङा थैसोमो बिथां रायजोनि थाखाय औ थिग दङ आइटेमफोराबो मोजां जादों आंबो जाबाय बिराद मोजां मोनजाबाय आरो जाखांनांगौ लानांगौ दा बुरजा जाबाय नामा दे स्लिम खालामखाबाय दा बिमाया सिलानि हिनजाव सिनायमोन ना बुंनायालै औ देखायनानै सोरबा बुंनायमोन ना दहाय सिनाय मोना होननानै बेनो दा लालांसैरा जाखांबायना आइजोफ्रा जाखांबाय थिगसे जाबायना थिगानो जोंहा नैबेयाव जानायनि हाबाफारिया सोलिबाय थादों बेनिफ्राय दायो जोंहा नैबेयाव मण्डलिनि आइजोफोरा दङ आरो जिरायनानै बेसेराफोरा सानसे खामानि मावबाय मोनजायाखै दे बिथांमोना उखैबाय बेसेराफोर फुंनिफ्राय जेबो जायाखै नै ओंखाम उखैबायना खैथा जाखो 4टायानो जाबायना नङाबा जोङो न'आव मा जायो मा होनना बुङो 12टायावनो जायो आरो ना गामिनि मानसिफोराथ' आरो 12टायावनो जायो नालाय दायो 4टा जालायबाय माने आलासिफोरखौ जाहोग्रोनानै बिथांमोना बिदाय होबाय आरो नै बिथिं बेनिफ्राय जोंहा माखासे आइजोफोरा नै बिथिं गुबुन मण्डलिनिफ्राय सफैनो हानाय आइजोफोरा थांनो ओंखारबाय नै बिथिं रेडि जाबाय आरो ना बिथांमोना थांसिगोन दायो जाखांबाय माने जोंहा आम्बागाव दखरानि सिङाव थानाय गामिफोरनिफ्राय सफैनो हानाय आइजोफोर आरो नै बिथांमोना माने जि दखरानि जि आइजोफोरनि
बोसोरारि दानानै लाखानाय बे आरजनि सानसेनि आरज हाबाफारिमोन बेयो कानपुर मण्डलियाव खुंफुंजादों। जोंहा नै बिथिं नै फाख्रिबारि मण्डलिनिफ्राय सफैनो हानाय आइजोनि दैदेनगिरि दै जाखांबाय दालाय थांसै जानो हैदो नै थिनै माखासे माखौ लाजिना नोंसोर एखे गामि ना खैथा गारि फैदों गंनै बिथांमोना माने फाख्रिबारि बेप्टिस्ट मण्डलिनिफ्राय सफैनो हादों आरो ना। आङो माने दहायो प्रग्राम समाव आङो भिडिअ लानो हायासै लोगोफोर दायो आङो जोबनायावसो लाबाय आरो ना बाहेराव माने फुङाव फैदोंमोनब्लाबो आङो गुबुन खामानिनि थाखाय थांनो गोनां जाबाय अब्लाबो दा बाहेरनि नुथायखौनो खिन्थाबाय आरो लोगोफोर नोंथांमोननो नायलांबाय था जोंहा ओमफ्राय बाजैखौ लोगो मोनबाय नैबेयाव नै गोबाव जाबायमोन लोगो मोनैया दिनै लोगो मोनबाय कानपुराव न दे जोंहा नै बिथांमोनानो दे नै कानपुरनि आइजोफोरा बिराद गरमब्लाबो बिथांमोना मैखोमै मावनानै जोंखौ जाहोबाय आरो ना दिनै नैबे आरो आम्बागाव दखरानि आइजोफोरखौनो बिथांमोना जाहोबाय आरो दिनैनि आरजआव फैनाय आइजोफोरखौ मोजां खस्थ' खालामो बिथांमोना गोबांनो आरो जोंहा नै बिथिं मेडाम सासे फुंनिफ्रायनो बिराद खस्थ' खालामबाय नै बे मेडामा इथिं नायलाय मेडाम मोनसेनाय मानो लाजियो दासो मोनजासिगोन ना उखैबाय सानसेमानि खामानि मावबाय ना लाजिना मोजाङै गोसो होना जा ओंखाम उखैबाय एबारसो मोनजासिगोन ना सोरखौ माथो लाजिना खारबायसो बियो दायो माने गामिनि जासिगोन आरो ना आलासिफोरखौ जाहोखांजोब्बाय दायो गामिनि बेयाव जेसेबां मा खबर मोजांखाय गारिया सफैयाखै नोंस्रा गारिया सफैबाय थांसै दे थांबाय थादो बिथांमोना जाहैबाय थारमाने जोंनि गलमा मण्डलिनि आइजोफोर दे गासै गलमा मण्डलिनिफ्राय 7 जन आइजोफ्रा बाहागो लाफैनो हादोंमोन नै बिथांमोनानो गलमानि जानानै फैदोंमोन नै जोंहा मोजां ना दे नै बिथिं नै सासेया बेनिफ्राय बाखियै सिगांथिं थांबाय आरो ना दे नै बिथिं जाहैबाय नै माने जोंहा बे कानपुर मण्डलिया जाहैबाय उदालगुरि टाउननिफ्राय साहा फारसे फैनाङो थारमाने बेयो जाहैबाय भुटान हाजोनि साखाथियाव आरोना लोगोफोर माने उदालगुरिनिफ्राय खमैब्लाबो 12 किल'मिटार गोजान जायो बेनिफ्राय बे जाहैबाय नै बिथिं साखाथियाव हाजो दङ नै बिथिं भुटान हाजो बै सिगांथिं नुदोंना लोगोफोर बे भुटान हाजो आरोना जायगाया मोजां ओरैबायदि समायना आरोना माने गामिया हाजो गुदिब्लाबो माने पाका लामा जाजोब्बाय समायना भिउफोरा नुदोंना लोगोफोर नै गोथां सोमखोर आरोना हाजो जिं बार ख्लो ख्लो आरो नै जा मा होनना बुङो कापुरफोरा नाजरेटनि आइजोफोर लोगो मोनबाय गारि गंबेसे गंसे दे थिगानो दे थांबाय दा होमबा ना मोजां दङ नुथारला नोंखौ दानिया दखानाव फैनाय जाला ना दे थांबाय था समायना गामिया ओरैबायदि माने हाजो गुदि नालाय ओरैबायदि गय दंफां सारि सारि बर' गामि होननाय आरोना आरो दायोथ' नै पाका लामा जाबाय टेनसन गैला आरोना माने गामिया डेभेलप मा होनना बुङो जोंहा लामा सामाया मोजां जाब्लानो थारमाने डेभेलप जायो आरो न बिदि दे अब्ला लोगोफोर नायलांबाय था बिदिनो आङो दिन्थिलांबाय थानो नाजागोन नोंथांमोननो जोंहा नै मेडाम मोना थांसै मेडाम थांसै दे थांबाय था दे माबा इ रिक्सा नामा औ गामिनि जाहैबाय
Cái này nè. Lên